Itu hay kono orang baru kan kaya do oyo saja baru kaya baru. Gobor kibai. Asa mau sang khabar. Anu kakla jadi pakai asai biya. Hanya tambah songlai hanu. Kaisa जों bo sai gana, borok bo sai gana. Jotong সংসার dong, butu tui phano maya nangdi. Borok muni chuai muni chumke. Sumo khlai mamle janja hamjang man janja khlai. Somdana. Ka katang ka khlai nangba. Ani hamjang man khlai. Borok sumo ni mano ai nor phirok di kasu. Suan itu. Cuman jangan. Acha ini main ini to o jaga mokor Bukro, an bukro ta tum ping ama ani moi ani ping ni palo borok. Borok higo jotong buma. Baru dalam baru. Masuk na ro. Yak ti sanai borok. Anu kakla jadi aku tu mereka an saya biya yang tong tong ikarka. An besar yang malah gimana? An besar besar begini. An tabu opo karo bebang no tambah jadi buka. Kau di sana. Orang cara tanya, baik sih malah an mau kalau itu numan kok. around 14 জন বরে হসপিটালাইজ হংজাক আবন বিসিङाव खरकसा बरिंके बेलेखेनो मेजर इनजुर हंजाक बिनि मकल लुग्याङै दंखाताबु ओमफ्राय बनो बेलेखेनो बुजाखा फिगुं बेकबोन बेलेखेनो बिनि पेइन हंजाकाबु खरकसा बुरै दङ बो हंके स्वर्णलता बर्मा बो हंके प्रेगनेंट चलि दं बिनि 2 मास हाइ चलि दं जां बेसा बनो पर्यन्त बरो याखालि हाइस ने जों बो सोसाइटियाव दं दंखा नायनायसि social media ni bising jara nai tongero angobo na appeal khaina mo जों ओ जगह सबका साथ सबका विकास खानलाई तो तेबो सावो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटी बचाओ ओ जगह बोरै बोसारकनि परे बुमारकनि परे अबा के जे निर्यातन खालामनि पृथ्वी साका अबो हाय घटना खुबै कम खानाय मातो अब बेलेखेनो दिक्कतजनक बेलेखेनो स्ट्रंगली कन्डेम खालायो मेटर न ते आं स्ट्रंगली अब आं डिमान्ड खायना मो अब जस्टिस माना नांनाय हेच बोरै रक 14 जना हायतिनि नकनि बुमारक अब हायके चलारकबाय बुजागै बीजेपी खायनाय बीजेपी पार्टी खायनाय रकबाय बुजागै नैनि बरंनो सम्पूर्ण रूपे मदद दै जंगा साबो बीजेपी नि कैंडिडेट निर्मल देव बर्मा बिनि मदते बिनि नगतंतै आ बोरै जेनि बोरै रकनो अब हायके जे बुमानि अबनो स्ट्रंगली कन्डेम खालायो अबनो जस्टिस प्रॉपर जस्टिस मारनाय बरकनि सरि ताबु बेलेखन चलियाङै दङ ओंखाय अबनो आं सानामो जों जेनि हा गतनि प्राइम मिनिस्टार बता मुखलाय अबरनो नुगै बिनि बाहाय जाखा अब सांखे बन संनामो जों तामुं तखबो तामो प्रशासन चलि गाहेछि त्रिपुराव बीजेपी गवर्नमेंट चलि दङ भारतवर्ष बीजेपी गवर्नमेंट तामुङै बीजेपी गवर्नमेंट चलाकालि इनसि बुरि रक अब के हेनस तंगना अब के हेरेस तंगना अब के बुजकना आबनि जवाब से जों सानामो जों हाइछि अब बेलेखनो चालिया जोंनि प्रत्येकटा बुमा जोंनि खादुजा अबनि प्रॉपर जस्टिस जों मारनाय ताबो इलेक्शन थांग्रातुं खाना इलेक्शन परे फानो जदि ओ जे इनवॉल्व तंगनायरो निनि निर्मलनि उद्योगे बा बिनि कगबाय जे अबाके खायनेरो बरनो बुतो खायनेरो बरनो मारनाय एरेस्ट मा खायनाय उपयुक्त शास्ति बरनो मारनाय हेचे।